आं दा खाम्फा बिथांखौ रायनो गोसो गैला मानोना खाम्फाया इउपिपिएलआवनो जयेन जाहां नालाय थेवबो बिपिएफआव जेसेबांसिम थागोन खाम्फाया एसेबांसिम आं खाम्फाखौ रायनो गोनां जागोन। माजों बिथांखि लानो बिसोरलाय मानोना बिसोरो हरसेयाव खाम्फा बिथाङा नाय आं दा खाम्फा बिथांखौ रायनो गोसो गैला मानोना खाम्फाया इउपिपिएलआवनो जयेन जाहां नालाय थेवबो बिपिएफआव जेसेबांसिम थागोन खाम्फाया एसेबांसिम आं खाम्फाखौ रायनो गोनां जागोन। खाम्फा बिथांमोन बायदिया आरो जोंनि एरियानिनो गोबां बिपिएफआ जौजों जुवाजों ड्राग्सजों जेब्लायबो इनभल्भ जाबाय थायो। कालि फुजायाव हाग्रामामोन बायदिया 3 कोटि 4 कोटिनि स'मानि खालामनानै जुवा गेलेयो। बेफोरबायदि थाखाखौ समाजनि थाखाखौ रायजो राजानि थाखाखौ गारोब्ला बिथांखि लानोलाय बहानिफ्राय लानो हानो गावसोरनि अनगा बिस्रा जेबो मावनायनि थांखि गैया। आं दाखालिनिफ्राय बुंबाय दङ खांख्राइया जेरै बाल्थिङाव दोनब्ला गुबुन खांख्राइखौ मानखोनो खाबु होआ 10था आथिंजों खेबथाबना लाखिजोबलाय लायो थिग बेफोरबायदिनो नोंथां बायदि आं बायदि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजौआव दैखांनाय आरो मोनसे हारिजों मोनसे हारि जौगालायनाय बेफोरखौ बिसोरो मालाबाबो लुबैयामोन जायनि जाहोनाव ब्लाड सेट खालामदोंमोन बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैहोदोंमोन। बेफोरखौ जों बिदि हाग्रामानि समनि 17 बोसोरनि जा मावनायखौ जों बावगारनो हाया खिन्थु बर' फिसा हिसाबै जों मालाबा निमाहा होनो लुबैयो खिन्थु बिथांमोननि जा दानि एक्टिभिटिस खालामफिननो नागिरनाय बेखौ नायोब्ला निमाहा होजाथाव मोनसे ग्रुप नङा होननानै जों सानो। पार्टियाव जेसेबांसिम थागोन एसेबांसिम बियो पार्टिनि जानानै खामानि मावखानांगोन गतिके बे स्वाभाबिक खिन्थु नायबाय थाबानो जाबाय साननैसो उनाव खाम्फाया जोंजों जाबायदि सोमोन्दो दङ बावैसोनो आं दाखालिबो बुंखाबाय 14 नं चिरांदुवार बियाबाव खाम्फाया सिनियर सासे पलिटिसियान हिसाबै दैदेनगिरि हिसाबै आं बिथांनो हगारना होनो राजि आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। पलिटिक्सआ देरसिन नङा हारि जौगा फोसाबनायनि थाखाय हाग्रामाखौ नागारनानै खाम्फाया जोंनाव फैनो नागिरदों बेखौ जों वेलकाम बानायो। बेथ' गोदान बाथ्रा नङा बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो बेखौनो बुंलाबायो गाज्रि शब्द बाहायो नमा जाबां खोथा बुङो। बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा। आं बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफ दाग्रा बिटिसि दाग्रा आं माने इउपिपिएलआव थांनांगौ जाय इउपिपिएलआ बिटिसि एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस' खालामगासिनो दङ बे दलाव आं मानो हाबहैनांगौ।